साना जि मोदानबाय नै हेलौ लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो दिनै जायनि भिडिअआ माबायदि जागोन आङोहाय मोनसे जायगायाव थांगोन आरोखि बेखौहाय नोंसोरनो आं देखायगोन अबे जायगायाव थांगोन जोङो थ' बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोनहा नायलांदो मा होनो लेट्स गो गथ'फ्रानो दाबोनो ओंखारख'नोनो हाथारा दे गाखोदो मामि दै लानांगौमोन ना गाखो बाबार गाखो खि बरहा गोजाथार दाबो ओंखारख'नोनो हाया मानसिफ्रानो गरम मोनथारबाय थ'द' जागायजेनबाय जोंना दाना औ नै गथ' मानिया टेंकियावसो दंहैयो थिंखिना टेंकि होनो दिंखियाव नालाय गथ'फोर नालाय A few moments later जों दा निलिबारि मोनफैबाय जों काजलगावजोंहाय ओरै सिदा फैबाय दा निलिबारि मोनबाय दांथलथिं थांगासिनो दङ नोंथांमोनहा नायलांबाय था भिडिअआव मा जालांबाय थागोन आरो जोङो बबे जायगायाव थांगोन नायलांबाय थादो One eternity later दांथल मोनबाय दांथल बाजार साइथिं मोनबाय रेल साइथिं नुहुरहांबायानो जों अबाय फैदों आं नोंथांमोननो खोन्थानोसै जों अबाय फैदों भुबनेश्वर हाजोआव फैदों जों मा होनोमोनलाय भुबनेश्वर ना मा होनोमोनलाय बडजरायाव थांगासिनो जोङो दा बे जाहैबाय आथुगाव होनो बेखौ लामाया सलिद खेंख्रा खेंख्रिखालै सरलपारा रास्ता बढ़िया होने से अच्छा है सरलपारा सानानै मोदानजोब्बाय आयै नै साना जि मोदानबाय नै जोङो मोनसे दखान मोनफैबाय बे दखानावहाय मेथाइ सेथाइ लानानै थांखानोसै जों एसे गथ'फोरनो मेथाइया माखौ लानो रुटि लोंसै आंहा माजा 2,000 years later मोनफैबाय नै जों दा लामाया नै लोगोफोर नायनानै लाखा माबायदि लामायाथ' सलिदथार हाजो मोनबायना गामि खनानियासो लामाफ्रा नै बेसे मोजां हाजो गुदिनि लामायासो जोंफोरनि आरो नायजाया लामाफ्रा बेसे मोजां ना सोमखोर नुखायो सैथिबो नै सौफैबाय जोङो जायगायाव दा नै ओरैबायदि मोजां नुखायो नै भिउखौ
हाजोआ जा सोमखोर सोमखोर मोजांथारो नै जोंनि जायगायावबो बेसेबां मोजां मोजां जायगा थाखोमानानै दङ थांनोसो रोङा फैनोसो रोङा ना गोजान गोजान जायगाखौसो मिथिनाय जायो नालाय ओंखायनो बेरायहैला बायो मानसिफोरा नङाबा जायगायावनो बेसे मोजां मोजां जायगा दङ नै सोमखोर सोमखोर मिथिंगायारि समायना रमायना मिथिंगा लासै लासै थाबायथ' दैनि आवाजखौ खोनाहांबाय औ सोरबा सोरबा गारि सुगासिनो दङ दुगैदोंबो नै साल दंफां बेखौ मा होनोमोनलाय बेखौ सिगुन ना मा होनोमोनलाय बेखौ बे बिलाइ गुवारखौ बेयो साल नङालै बे सिगुनसो सिगुन गोलैखियोमोन जि साल बिफां दङ नै लोगोफोर ओरै नै गासिबो बे साल गोजा ओरै बै पाहारा गासिबो बेयो गाहाय गाहायनिया साल बिफां गोजा लामाया मा रोखोमनि बरिं होलायलायनायसो हाराव हाथावथार दै मोनहांबाय लोगोफोर थान्दा थान्दा आयु गुसुथार ने नै बेसे मोजां नै मानसिफ्राबो बेरायदों मालाय ज'नो दैया आवासा खोनादोंना लोगोफोर आवासा दैनि आवासानि माबायदि बेसे मोजां फै लोगोफोर नोंसोरबो बेरायनो जोंनि जायगायावनो बेसेबांबा मोजां मोजां जायगा दङहाय बेरायनो फै लामाया नै अन्थाइया नै आयु गोलैगोनहाय नै हा बैहायबो दै गदों नै दावखोबाय नै जों लोगोफोर गोजौआव दावखोहांबाय नै एम्फौआ माबायदि नै जु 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 होननानै गाबलायलायदों नै नै बलदारफोराव माबा मेंनायफोरजोंनो रायलायनो रोंलायलांला वेलकाम लिरदों नै बेहाय खामा बेहाय नै जायगानि नामा बेनो नै लोगोफोर नायनानै ला नै बिजरा जों दा मन्दिराव थांगासिनो दङ नै बलदारफोरा दैया नै नाहरनो हागोन ज्राव ज्राव आवाजखौ खोनाया नै दैया अन्थाइ खोमसि नुजोब्बाय जायगाखौनो ना आयै नै जा मोजांखा नै आं बे थांनो लुबैदों आङो मन्दिर मोनफैबाय नै जों लोगोफोर बेखौ फैसा खावनानै लांदोंनो बेनिफ्राय लोगोफोर सोरबा सोरबा बिदिनो बेरायनो फैनायफ्रा मन्दिराव बिदिनो दान होलाङोना बेखौहाय सिखावफोरा खावनानै लांदों दा जों नै आसलि दै बोहैनाय जायगायाव फैबाय जों एबारहाय मेंबायहाय लोगोफोर अन्थाइजोब नै बाब्रे बाब नै नुहुरबायना लोगोफोर आवासा खोनालायला जि मोजां नुखा
खायो नै खायखायदाव ओरैहाय ओरैहाय जोंगोल गोजा आरो ओमफ्राय बै खनाजोंबो गनानै दङ नै नागिरथारो जानो आयु ओइ खोनाबाय आबौआ बाबाव फैलायबाय फैदो मा दुगैदो गस्ला लाबोआखै गस्ला लाबोदो दुगैदो आयु बेनि बाद्राथार बियो जेबो मोजांथार जिरायनो नै गथ'फ्रा दुगैनो दावराव जालाबायबाय दुगैनोसैनो गथ'फ्रा लोगोफोर समाबो मोनाबायानो नै जोङो जि इन्जय खालामबायदों दैयाव हाजोनि दै बोहैनायाव नै आवाजखौ खोनादोंना खोनायाखै दैनि आवाजानो बुहुद आवाज जायो स' गाइस बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै जों दा थांफिननोसै न'आवहाय मोनाबाय साना बिदिबा आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो